लाइखा आंगे किसा खबर बुमावो तिनी रोड ब्लॉक रो खालायनाय हमनि तमानि बांगै डिटेल्स के किसा साइट होनो खोनारना बागै कबक जाव तिनी मा कन्ट्रलाय मानि इखनो सिनियर और अमरपुर जे सिनी स्टूडेंट कॉलेज फरायनाय रो जे बीजेपी नि माफिया रो बायदि टर्चा खायजाखा माने बुजाखा तगजाखा बनि परे हायहायनो जे कॉलेज थांनाय स्टूडेंट दंनो लामा का सवै कॉलेज सो थांगै जेबा बे हुमकी दुमकी दमकी रवै एमन एकता किरि संसाखा हायहायनो फुनु फिखा हानि बांगै सिनियर निगो सिनि डेविड सर सिनियर एमडीसी सदागर सर बरक इनफरमेशन रहका जोंनो दुइटा दिगि गेसों और निगो वारुं पारावो कायसा जों गेदारिं खायनाय रूट ब्लॉक खायनाय जों कुथुंखा हानि बांगै जों ताबो जे कुथुमानि आपातत बाक्सा yang postpone हाहि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट असिराम सार साहमानि बांगै जे कुथुमानि बराव बो थाङै पाइबेखा हाफानो जों और निगो ताबो जों जतनो ताबो मुटामुटी जों तंगु नेक्स्ट जदि अमति हायङा हा हुख्लाय जों अमनो सम्पूर्ण रूट ब्लॉक खायनाय जों और निगो ताबो जों जतनो वा सलायजाक हाफानो आपातत जों ताबो तिनि जरातै postpone हाय खनावै जों ताबो सिनि जे रूट ब्लॉक खायनाय हमानि न जों आसु जरातैखे जों और निगो जों कगमालाई जतो पालखे ताबो सालायखा नेक्स्ट हंखने जों पूरा अमरपुर रोड न ब्लॉक खायनाय जाते बीजेपी जाते माफिया दल कुनो स्टूडेंट नि थानिगो गरै प्रजा नि थानिगो जे बरक बुरैनि थानिगो अबते आके सारा त्रिपुरा राज्यगो अब दिन पर दिन जे अत्याचारते निर्यातन खायतंमानि उ त्रिपुरा राज्यनि जे सरकार कुनो बनि बांगै যথেষ্ট उद्योग नाया बरंनो शास्ति रया अमते हाके द्वितीय बार जदि हाय अंफिला हांखिनो उ त्रिपुरा राज्यनि जे सरकार आर जे मंत्री अक्रा मुख्यमंत्री नि बुमुं न खौइसिं आवाज तिसावै स्लोगान खावै तैबो आंदोलन कतनो जों उ त्रिपुरा राज्य खायनाय बा उ मातारबारि 32 नं मातारबारि गावबो जों जेफोफ्रो प्रिपारेशन ते प्रस्तुत दं हाहि आं तिनि टाउन रक जतनि बुसु कांगो उ कगनो नुमासागु ताखुक तैबुखु जतनि संगठन नि त्रिपुरा मथान संगठन नि रक तिनि देंफिनाय खोना देंफिनाय जदि अबो हायं हांखिनो निरक जतनो प्रस्तुत दंने नानाय जतनो हामबाय तिनि सार हायके अमरपुर डिग्री कॉलेज न तगी दे रूट ब्लॉक खायनि हिनै इनफरमेशन ओजागै मा फालेमनि औ तिनि अमरपुर जे डिग्री कॉलेज स्टूडेंट फरायनाय रंनो जेबाबे जे अक्लिफ्रोनि जे गडना न तुयै तिनि जरातैबो थागियाको तिनि बहायनो बरक टर्चार खायनि बोलते सिक्रि सक्र खायखा अबति हायके खायि तंगा हांकेनो सिनि स्टूडेंट दं कॉलेज परेवानि परे माय आंनाय किरिगुई कॉलेज थांमाय आंनाय टाउन तंमाय आंनाय सुशिक्षितनि एकदम लामानो बर कमलनि बां अबते हायके खायनि नि तंखा हाफानो या एमपी अमरपुर जतो जागा अबते हायके त्रिपुरा सारक त्रिपुरा मथा संगठन बर कुथुंजांनि बांगै बर पोस्टपोन खायनायखा बा प्रशासननि बर जतोनो दायबद्ध दनाखा नेक्स्ट जदि बता हायके बर बनो दायित्व नाना है अबते हायनि बां तिनि पोस्टपोन जाव के तिनि जे रोड ब्लॉक खायथानिबो सबा सबा जे जारा पोस्ट होनाय रौनि और रोड ब्लॉक खायथानियो सब अटेंड तंखा किसा तिनि और निगो तिनि और निगो रूट जे ताबो ब्लॉक खायनि हाहि जों और निगो उपस्थित लायमानि हायखनो 7 एग्जीक्यूटिव संतंगु हाबानो बाक्सा फिरो उ थांखा पोस्टपोन हाय खनागु ताबो आनि लगेगो सयब्राम तंगु बनि परे यो डिस्ट्रिक्ट नि जे दायित्व मेंबर तंगु चंद्रबोग्द तंगु बनि परे ब्लॉक नि कायसा दायित्व प्राप्त वाइस प्रेसिडेंट नालेन जमातिया तंगु बनि परे YTF नि यूथ नि ब्लॉक नि दायित्व प्राप्त DIPU जमातिया तंगु अबते हायके जों और नि कुथुंजा हामबाय सर